नै दैसाखौ रायनि दैसाखौ एसे गाबला दैले बियो sana ai ayo đang जाबावासो ai ai जोंहा दिनै गेट कालार होदो नै कालारफोरा नै माबायदि फुनगासिनो दं पास ग्रीन हौवा कालार बिजौ बिजौ गोमो गोमो बिजौ बिजौआवहाय सुथो मोजां नुदोंना जारौआबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार नामा जारौ जारौआनो प्रेसिडेन्ट जि गरम जाबाय जारौ सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं जादोंमोन आरोना जोंहा ज'नो बुरि बुरि गोजा ओमफ्राय आंना लोगोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंआ बिखुनजोमोनसो आरोना आयु सबसिन नङायो नै देखो मिस्ट्रि गुला नोंगौ मैनि फावा माबायदि फुनदों हनै गायनायखौ फुनलाबायो ना गोदाव सोरावसो रोङाफ्रा माबायदि मोनदों रं फुननो मोननानै ओइ रं मिस्ट्रि जानोसै ना ड्राइभारखौ गारनोसै दा रं मिस्ट्रि जादो दे प्राइमार फुनदों आरोना नै रं मिस्ट्रि जानानै जाहोनसैनो आंनोहाय रं मिस्ट्रि जानानै नै वाय गोजौखौलाय माथो गारबोखो जिफोरालाय बेबो बैबो मासि आरामहाय गोजौआवहाय लाइट होदों कालार फुनख्लायनोलै नोंबो मैया नै माबा गथाथा गोलैबाय गस्लाया बेखौ गाननानै गोजा गोजा खालामजोबसैलाय नोङो गिन्दिलायनोसै गुलिया जाबाय देखो देखो सिथारखायाहाय गोथां ग्रिन ग्रिन नोङो माबायाखै बांद्राय बिजौ बिजौल' फोनाङो मालाय नोंना होदों ओरैनो लाबोदों साइकेलखौ गाखोआ गथ'आ मा दं गेलेग्रानो गेलेया दुस्थ'आ हमलोग का कलर कैसा लगा गोसोम सोनुयो माबा जों एखे सोनुबाय एफा सान्दुङाव खामसालियाव दोनबाय थाया सान्दुं गोसायावसो गेलेयो गथ'आ गथ'नि जाना दैसा
खोमायाथ' खोनासंखाया ओइ जेजेखौ जादों जेजेखौ जादों हा जेजेखौ जादों गावसो थांदों सान्दुङाव दैसा आइ बाबा दल थायना थाया र' ओंखारबोथारगोन बेयो आलै हायावल' मासि दुस्ट' जाखादों मानसियानो अन्थाइ फिसा फिसाखौ जायो ओमफ्राय गोर सान्दुंखा मोदोमफ्रुलायनाय नै सान्दुङाव ओंखारलांबाय अन्थाइखौ गुदुं मोनदों जे साला बाबा दैसा अन्थाइया गुदुंथार गुदुङाव मानबायबाय बाबा माबायदि मोनबायदों बाबा आयु जि गरबावदोंसो नै बाबा फैथारबाय मालाय नै नोंगौ मैया गारि सुदों 12टा टाइमावहाय गारि गोदा गारिखौ दैनिक सुयो आरोखि बियो सालायगासिनो सालायाबाबो सुयो फाग्लासो सुवा नोङो ससे दखानसिम थांना फैबानो सुफैयो ओमफ्राय गोबोरखि दानफ्लांबाथाय बिखायानो खावसे गानाय बायदि मोनोनो बियो आया एंगोनिया माबा जानाय बायदि हाखराव नांबाथ' खावनैबो गाखायो होनदां बिखायानो ओमफ्राय नै दुस्थ'आ दैसा दुस्थ'आ सान्दुङाव बाबा